EM आरो MCLA साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों आं इतिमধ্যে बुंबाय EM आरो MCLA साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन। हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउट्युब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा काम्पा बरगयारी सारा दिनै बिजेपिआव थांनायनि सिगां इउपिपिएलखौ मा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। बिथाङा बुंदों बिजेपिआव बिथांखौ काम्पा बरगयारी सारखौ थांबाय होननानै जों खोनानो मोन्दोंमोन आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिन्थिनो मोन्दोंमोन। स' काम्पा बरगयारी सारा बिजेपिआव थांमारबाय होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। नाथाय फिन जोंहा काम्पा बरगयारी सारा बुंफैबाय ससियेल मिडियाआव फैनानै स' आङो बिजेपिआव थाङाखै, आङो जेरावबो आङो थाङाखै, इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरासो बे जोंनि बिपिएफआव जइन जागासिनो आरो माखासे दैदेनगिरि लिडारफ्रा जोंनि बिपिएफआवसो हाबफैगासिनो बे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनगोन। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय जोंहा काम्पा बरगयारी सारनि बिबुंथि। स' काम्पा बरगयारी सारा मा बिबुंथि होदों स' आङो बिथांनि मोननै क्लिपखौ आङो बे स्क्रिनाव होगोन। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। नमस्कार। मोर कारणे जीवनत प्रथमबाৰৰ কাৰণে हेतु হৈছে যে पवित्र रमजाনৰ শেষ যেটো আপোনালোকৰ লগত কৰিব পায় অকল মানে আনন্দিত নহয়, এইটো মোৰ জীৱনত এটা ইতিহাস হৈ থাকিব যে জীৱনত মই ইফতাৰ কৰিছোঁ কয়েকবাৰ কিন্তু লাষ্ট ইফতাৰটো মিনিংফুল। গতিকে মোক এইখিনি সুযোগ দিয়াৰ কাৰণে মই আপোনালোক সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু মুন্না ভাই নানাক মই ধন্যবাদ দিছোঁ। তেখেতে সিদিনাৰ পৰাই মোক ফোন কৰি বেলেগত নাযাব, ইয়াতে আহিব লাগিব, একদম এনেকৈ কৈ থকাৰ কাৰণে মই টাইমটো মেনেজ কৰিব পাৰিম। আৰু মই সকলোকে এই পবিত্ৰ ৰমজানৰ কাৰণে আগত যদিও বা পোৱা নাই এতিয়া মই আপোনালোকক এতিয়াও শেষ হোৱা নাই যিহেতু শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু কালিৰ যিটো আমাৰ ঈদৰ কাৰণেও আপোনালোক সকলোকে মই শুভেচ্ছা জনাইছোঁ। ধন্যবাদ। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा काम्पा बरगयारी सारनि बिबुंथि। स' काम्पा बरगयारी सारा दिनै इउपिपिएलनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो इउपिपिएलखौ मा बाथ्रा जों सोंखारिखो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो नुखाबाय। अब्ला आङो बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसेल' खावलायनाय स' बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंहा एनडिबि रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन, नाथाय दासिमबो उदां जायाखै। बिटिआर गोरोबथाया जोंहा 5 बोसोर जोबनो थांगासिनो आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो जुदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिथांमोना उदां जायाब्ला माब्लानि समाव उदां जाबावगोन नैबे बाथ्राया साननो गोनां बाथ्राबो जानानै फैदों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दिनै बिटिआर गोरोबथाया जोबनो जोंनो बारा दिन गैलिया, अनलि 21 दिनल'सै। जोंनि गेजेराव 21 दिन सानल'सै रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बिटिआर गोरोबथाया जोबनो थाखाय। नाथाय बिटिआर गोरोबथाया 5 बोसोराव जुदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिबिफोरखौ उदां खालामनो हायाखैब्ला आरो माब्लानि दिनाव उदां खालामनानै होनो हाबावगोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बेसो बाथ्राया सोंथि जानानै दं। स' बिनिखायनो आं खावलायदों नोंथांमोनखौ जे फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना एसे सानै हयै सासे मोजां बर'नि लिडारखौ सायख'नानै जाहाथे भटखौ होयो आरो बे लिडारा जोंनि बर' हारिनि जौगानायनि खामानि मावगोन आरो लोगोसे एनडिबिफोरखौ उदां खालामनानै होगोन जे नोंथांमोना भटखौ होबानो जाबाय। अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।